सिगांबो बिटिसि इलेक्शनावबो जोंनि बे एनडिपिनि मोननै फ्रेक्सननि गासैबो ज' एक्स एनडिपिफ्रा बिथांमोनहा जोंखौ हेफाजाब होखादों बिटिसि इलेक्शनावबो आरो दाबो नैबे एमएलए इलेक्शनावबो बिथांमोनहा गासिबो फ्रेक्सनानो एनडिपिनि एक्स एनडिपिफ्रा जोंखौ हेफाजाब होनो थाखाय आवगायबोदों आरो बे हिसाबैनो दिनै बेयाव एसे मत बिनिमय सावरायनो थाखाय जों बेयाव ज' जादों। फैबाय थानाय बिसायख'थिनि सोमोन्दै रायजो राजानो सारा मा मेसेज हरनो सानो? ना रायजो राजाखौथ' आं जेब्लायबो दा बिथांमोनखौ खावलायगासिनो दं जे बेबाराव जिहेतुके महाजोथबन्धननि सासे बिजाथि आं कंग्रेस एआइडिएमआनो हक बा सिपिआइ सिपिएम हक 7था राजनितिक दलनि गतिके बिथांमोनहा रायजो राजाफ्रा आरो बिथांमोनहाबो जायफ्रा राजनितिक दलनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहाबो जथेस्थ' परिश्रम खालामदों महाजोथबन्धननि बिजाथि आंखौ देरहाहोनो थाखाय बेनिखायनो रायजोफोरखौ आं खावलायो बिथांमोनहा निस्सय जोंनि सपक्षेनो भटखौ होगोन। नोंथाङा फैबाय थानाय आंथ' जे नायदों 90 लाख मोनहैनांगौ दा हिसाब खालामनानै नायोब्ला मानोना गोबां रायजो राजाफ्रा बुंगासिनो दं हयथ' बिजेपिनियानो हक माबानि इउपिपिनि हक बिथांमोनहा हयथ' जोंनोनो माखासे मानसिफ्रा भट होगोन आरो ओरै माइन'रिटि भटआथ' जों बांसिन मोनगोन बादि आसा खालामो बेंगलि भट जेसेबां सम्प्रदायनि भट दङ बांसिन जों मोनगोन होननानै आसा खालामदों। आं आसा खालामो निस्सय 90निफ्राय 1 लाख भटखौ आं मोनगोन।